हेल' लोगोफोरनो दिनै आंना न'आव अखा हानानै बाथामफ्रा एकदमबारे नै ओरै सिला लाजोबनानै दंजोबो नै हाखु दाखु थिखोना माबायदि अबस्था खालामनानै जाबना दोननांबाय नै लोगोफोर एकदमबारे थिं गिजि गिजिजों जाबसिनना दोनजोबनांबाय नै लोगोफोर ओरैबायदि लस जासिगोन नङाबा नै अखा हाब्रबनानै एकदमबारे थिं गिजि गिजिखौ खोबदालाबायना दोनजोबनांबाय नै लोगोफोर एस नै अखा हानानै ओरैबायदि लस जाखागोन जुदि बे अखा सिजोबनानै गाज्रि जानांगौबा एकदमबारे नै ओरै दंबावोसो नै बेलाय बे नै बाथाम बेबो आरो नै माखासेखौ माबायदि खालामना दोनदां लोगोफोर बे एकदमबारे माबानि बियो खिरखिनिमोन बियो अखा सिजानो गिनानै सिमेन्ट बस्थाजोंनो खोबजोबनांबाय आं उफाय गैयिनि हाखु दाखु सेस नै नोंथांमोना नायनो हागोन नै लोगोफोर माबायदि खोबना दोननांबाय आं हाखु दाखु ओरैबायदि जारला जाबाय अखा हानानै हाखु दाखु आरो बालायाबो नै हाखु दाखु प्लास्टिक गिजि खोबलाबायनानै दोननांबाय ओइयाव अन्थाइआबो एस अखा बुरजा हाबाथ' थैखाबाय आं दिनै बे बालाया सेस माबाजोबगोन गासिबो आरो नै ओरै दङ एस बे दंस' जाखागोन जै अखा बुरजा हाबाथाय मानो होनबा नै ओरै गोजौआव जेबो गैया लांदांजोब ओरै फुरा बाव दै जमा जाजोबगोन आरोना बावाखै बेखौ दा एकदमबारे 7थासिम मावनानै थांदों लोगोफोर बेखौ जै अखा बुरजा हायोबाथाय सेसखा एकदमबारे बियो गासिबो नै बे इथा गाथिनि होनाया ओरै गोजौआवथ' जेबो गैखाया जाहैबाय नै लांदां एकदमबारे फुरा टाइट जानांगौ बुस्थुआ एकदमबारे गब्र'लांजोबखागोन आरो जै अखा बुरजा हाबाथाय गारिखौबो जायगा गैयिजों जाबजों बाहेरायावनो कम्बल खोबलाबायनानै दोननांबाय एकदमबारे सिथ्लायाव दै थांबायबो नै एसे दानो एसेल' थाइफ्रि हांदों बावनो दै थाखाबाय नै गासिबो नै बिसोरनो बांसिन सिन्था जानांगौआ दंफाङानो बाबा अखा हाबाथाय थैखाबाय सुथि बेखौथ' जायगा गैयि जायगा थोयैनिनो खोबनोनो मोनासै बे थथामखौ खोरखिनि सौखाथ बालाखौ बेबायदि खोबना दोननांबाय प्लास्टिक गिजिजोंबाबो उफाय गैला अखा बुरजा हाबा एसेबाबो बैखाजोबसिगोन बे टटेलि बे लामानिफ्राय ज्राव ज्राव दै फैखायो नै बिथिंनिफ्राय बे साइडनिफ्राय फुरा दै फैयो ज्राव ज्राव बेजों ओरै फैनानै एकदमबारे नै बे सिथ्लाजों ज्राव ज्राव फैजोबो आरोना ओरैजायनिफ्राय बिथिंजायनिफ्राय बे सिथ्ला गेजेरनिफ्राय ज्राव ज्राव फैजोबखायो जाम्फै दै बोहैनाय बायदि बेजों एस बे गासिबो बेजों फैजोबगोन आरो होमबा नैबेहाय दै जमा जानाय थानायनि चान्स थाबाय होमबाना बे सेसखा सेस बे हाखर हाब्रु इथा गाथिनि खालामनाया रुइलांजोबगोन आरो बेखायनो बिराद सिन्था खालामनानै दङ लोगोफोर अखा हायाबा हामगौ नंदों साननैसोआ इथा बायदि गाथिनि होनाय लोगो लोगो अखा हायोबा सेसखा दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन लोगोफोर आं नोंथांमोननो बे आंनि न' लुनानै
इथा गाथि गोदान समावनो अखा हानाय समाव बेखौनो भिडिअ बानायनानै देखायनाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय। थारमाने अखा बुरजा हायोबाथ' ओरैबायदि सिन्था जाखानांसिगोन, डाबल खरस जागोन आरोना। होमबा भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै लोगोफोर।